हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव बेखौनो बुंगोन, मानसिनि जिबनखौ सोर मा बुंनो हानो आरोना। दानो मोजां, दानो गाज्रि, दानो दं, दानो गैया, थास'लाइनि दै बायदि। हरखाबै माब्लादि मानसिनि जिउआव मा खैफोद फैयो, मा दुखु फैयो, जोङो बेखौ जेबो सानस्लाबनोनो हाया। सासे मानसिनि गोसो सिङाव दुखु दाहा जानायफोरखौ जोङो बिनि महर मोखाङाव नायनानै जोङो जेबो हमनो हाया। मानसिया सायावल' खुसि जानो हागौ, नाथाय बिनि गोसो गोरबो सिङावदि मानि दुखु दाहा दङ, बेखौ जोङो बिनि महर मोखाङाव नायनानै जोङो जेबो हमनो हाया। बेखायनो मानसिया माब्लाबा समाव गावनि गोसोआव दुखु दाहा जानांनायखौ सहायनो हायियाव माब्लाबा समाव गाव गावखौनो खैफोद गोनां खालामनानै लानो गोनां जायो आरो खालामनानैबो लायो। मानसिया धोनि सुबुङानो जाया मानो, सानसे समावब्लाबो माब्लाबा समाव मानिबा थाखाय दुखु दाहाजोंब्लाबो भुगिनो गोनां जायो आरो गावनि गोसोनि बोलोजों जुजिनो गोनां जायो। बेखौबा मानसिफोरा थांनानै थानाय समाव बे दान्दिसेनिल' जिउखौ लानानै गोबां गावखौनो गाव देरगानायजों दुगा खालामनो गोसो जायो, गुबुननि हिंसा खालामनानै गुबुननि गाज्रि खामानि मावनो गोसो जायो। नाथाय मानसिया दान्दिसेनिल' बे जिउखौ लानानै खुनु देरगानांगौ, खुनु दुगा खालामनांगौ होननानै आङो साना। नाथाय बहा बेबायदि जानो, मानसिनि गोसोसो नङा होमबा? मानसियाथ' जेखौ मावनानै जेखौ रोंदों, बेखौ लानानैनो एसेब्लाबो गावखौ दुगा खालामनो बा देरगानाय लानो गोसो जाखायो। बे मानसिनि हुदाखासै बा मानसिनि सबाबखा। बेखौ बुंनानैबो जोङो जेबो लाब गैया, थेवब्लाबो आङो जे सानदों बेखौ बुंनाय जाबाय आरोना। एसेनोसै लोगोफोर, बेखिनियावनो आङो जे बुंनो गोसो जादोंमोन बेखौ बुंनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आरो दा गोबांथार बुंब्लाबो खोथाफोरा लावलांबाय थायो, बिनि थाखायनो आङो एसेबां मानि बुंला। आरो जेसेनो बुंगोन एसेनो गोबां मानसिफ्राबो नेगेटिभ माखासे साननानै आंनाव माखासे नेगेटिभफोर कमेन्ट हरगोन। बेखौ आरो बिसिनि नेगेटिभ कमेन्ट हरनायखौ आङो मा रिप्लाय होफिननो जायो, बिनि थाखायनो आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।